सांग्रां जा सुद होनाय आरो सुद लानायनिफ्राय सांग्रां जा सुद दाला आरो सुद दाहो नोंथाङा सोरनावबा सुद लादों नामा ना नोंथाङा सोरनोबा सुद होदों ना सोरनोबा सुद होनो एबा सोरनावबा सुद लानो सानदों नाथाय रथ' बेखौ मावनायनि सिगां नैबे खौरांखौ नायना ला सुद लानाय आरो होनायखौ दिनैनिफ्रायनो बन्द खालाम सुद लाग्रा आरो सुद होग्रानि हेंथायै गोख्रों हाबा मावदों आसाम पुलिसा नंगौ सुद लाना एबा सुद होना रायजोनि गोबां जायगायाव जेंनायाव गोग्लैनांदों गोबां सुबुंफ्रा सुदनि थाखायनो दिनैसिम गोबां नखरा सिलिंखार जालांबाय सोरबा सुदनि थाखायनो न' हा हु गासिखौबो फाननांबाय सोरबा जिउ फोजोबबाय आरो सोरबाया थांनानै थानाय जिउआव गोबां खैफोदजों मोगा मोगि जानांबाय थारैनो सुद लानानै गोबांनि जिउआव खोमसि साग्लोबबाय बेखौ नोजोर होनानै आसाम पुलिसा गोख्रों थांखि लादों सुदनि मुङाव गोरिब सुबुंफोरखौ खायसो खालामोब्ला लोगो लोगोनो थानांगोन जोबथेसालियाव बेबादिनो मोनसे जाथाय जादों रुपहियाव रुपहि पुलिसजों सासे सुद होग्रा सुबुङा हमजादों मिथिनाय बादिब्ला बे सुबुङा गुबुन सासे सुबुंनो रांनि सुद होदोंमोन आरो एसे उनाव बै सुबुंखौ नाङा फाङा खायसो खालामदोंमोन बेबादि आरोबाव दाब दाब जायगायाव जाथाय सोमजिनो हागौ बेनिखायनो सुद होनाय आरो सुद लानायनिफ्राय सांग्रां जा गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो पिएचडि डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'लजि बेचेलर अफ डिजाइन मास्टार अफ टेक्न'लजि मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशना थुंगेगोन जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन